नमस्कार खुलुमबाय मैं हौवा ब्लगार दजम संसारी आरो आंनि उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोन आरो आंनि लोगो नोंथांमोन आंनि गोसो गोरबोनिफ्राय जय हिन्द आसा खालामो आंनि उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोना गावबा गावनि थांखिखौ होसोनानै खामानि मावगासिनो दङ आरो गावबा गावनि बिमा बिफानि खोथा बाथ्राखौ लानानै खामानि मावगासिनो दङ आङो सानफ्रोमबो बुंखायो जोङो मेंनो रोङि जानांगोन जोङो जेब्ला मेंनो रोङि जागोन अब्लानो जों साक्सेस जागोन जों खामानि मावनो बाना खामानि मावनो लाजिना मोजां खामानि मावनांगोन नंगौना नङा दा आंखौ गोबां मानसियानो जाय दिननिफ्राय आं इउटुब खुलिबाय बै दिननिफ्रायनो आंनाव गोबां गथ'फोरा कमेन्ट हरग्रा जाखाबाय आरो उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोना आदा नोंनि भिडिअखौ नायनानै जों मायबा मोनसे जस मोन्दों जों खामानि मावनो लाजियाखै गियाखै मायबा मोनसे सोलोंदों मोजां मोन्दों गोसोखौ बिदि होननानै गोबां कमेन्ट फैखायो नोंथांमोना नुखादों खोमा कमेन्टआव आरो बेनि गेजेरजों माने आरो दंबावयो नों मा फोरोंनायदों नों उन्दै उन्दै फंबाय बिनानावफोरखौ मा फोरोंनायदों नों गावनो जेबो रोङा नों गावनो जाम्बा बिदि होनग्राबो दं नंना नङा बिब्दि होनग्राबो दङ ना बिब्दि फैयोना नों मा फोरोंनायदों नों गुबुनखौ नाथाय जेम्सआ सानफ्रोमबो आंनि उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोनखौ जस होगोन बिसोरनि माबाखौ गोजौ दैखांनो नाजागोन आं मालाबाबो फसाया अब्ला दा नायनोसै दिनैनि बे भिडिअ आंखौ जेसेबां गाज्रि मोनो डिसलाइक मारि माने आंखौ गोबां मानसियानो सानदों आरो ना डिसलाइक मारिनानै डिसलाइकखौ बारा खालामनो गोबां मानसियानो सानदों हानायबा बेखौ बिब्दि सानदों आरो अब्ला दिनैनि भिडिअआव आंखौ डिसलाइक मारि जेसेबां हायो जाय गाज्रि मोनो डिसलाइक मारि आं नायनायदो आरो जाय मोजां मोनो लाइक मारि हजा कम्पिटिशन आङो नायनो लुबैदों आं गावखौनो मिथिबाय एसेबां नोंसोर आं इमान जाम्बा आं एसेबां गाज्रि नंगौबा डिसलाइक मारिनानै थां डिसलाइक मारिजोबनायनि आं नाथाय आंखौ मोजां मोननानै जाय माबाग्रा बिसोरो माने कम्पिटिशन मोननैबो जाय बेसेबां मारियो आरो जाय बेसेबां खम मारियो नाथाय आं थेवब्लाबो आंनि उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोन फैनो गोनांखौ आं बुजायगोन फोरोंगोन आं लाफानानै खामानि मावनो नाजागोन आं मानो होनोब्ला दिनैनि दिनाव ससियेल मिडियायाव सोरबा ओरैबायदि गाज्रि गाज्रि बाथ्रा इउज खालामग्रा जाबाय माने गासैबो अंगनि बाथ्राखौनो बुंजोबलायनानै ओरै नोंसोर ओरै होनना बुंलायो थेवब्लाबो जोंनि गेजेराव दिनैनो सासेबो मानसिया बुंना नायनाल' थाग्रा जाबाय गोदो माबायदिमोन जोंनिया माबायदि स्ट्रंमोन जोंनि हारिया माबायदिमोन गोदो माबायदि गाज्रि मानसिखौ हमनानै बुयोमोन नंगौना नङा बुयोमोन ना नाथाय बैफोरबायदि गाज्रि बाथ्रा बुंग्रायासो दिनै मा जाखो आरो हमनानै बुजाग्रायासो मा जाखो गोदोनि बुग्राफोरखौ लासिंसिं खालामफिनबाय बिसोरसो दादा मारिफिनग्रा जाबाय ससियेल मिडियाआव बैफोरबायदि खामानिखौ जेम्सआ फैनो गोनां दिनाव माने सहसाव जानो होआ आरो आं माने स्टार्ट खालामनो हायाखै आंनि थांखिया बेसो आं इउटुबाव मानो फैदों आंनि थांखिया बेसो बैफोरबायदि माने गाज्रि भाषा बुंनानै गाज्रि माबा खालाम होननानै थेवब्लाबो जोंनि स्रि जाजोब्बाय रावबो जेबो बुंला गैला मानो होनब्ला आंनो गोदोनि दिनखौ नांफिनगौ गोदो माबायदि स्ट्रंमोन गोदो जानला मानला बर' हारियाव जानला मानला बुंनो हायामोन जानला मानला माबानो हायामोन आंनो बेखौसो नांब्ला जों फैनो गोनां दिनाव आङो उन्दै उन्दै फंबायमोनखौ लानानै बैफोरखौसो मावफिनगोन होननानै आं सानो आरो आं दा आगान होनो हायाखै बेनिखायनो आं मालाबाबो आंनि उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोनखौ बुजायनो गारा आं बुजायबायानो थागोन आरो आङो जेसेबां रोंगौ आं खेलायावनो फोरोंगोन आरो आङो जेसेबां हायो आंनिफ्राय आङो मदद खालामनो नाजागोन आरो आंनि सिगाङाव मालाबाबो गोरिबखौ मुगैना आंखौ मुगैबाबो गोरिबखौ दा मुगै आं बेखौ बुंखायो आरो आं गासैखौबो अब्ला दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनोसै आं बारा गोबाव बुंला दा आङो नायनोसै आंनि भिडिअ बेसेबां डिसलाइक फैयो आरो लाइक फैयो आं बे भिडिअ नायनो लुबैदों आरो जय हिन्द